बिखो खुरमा लाबोनाय बियो कमलाया अरुणाचलनि ना अरुणाचलनि खाबजेबो लाबोबाय जलपान खाबजेनो बियो खाबजे नामरे खाबजे होनना बुङो बेखौ खाबजे होनना बुङो आरो ना सालु बुङो नारेंखौ सालु नोंसोरनिया जलपान बायदि खाबजे बानायबाय जोंनियाव लाबोनाय दंलै नों जागोन ना जाया नोंसोर बर'फोर फायदं खासे खुरमा बेयाव बेबादि आरो ना बोसोन मासेयावलाय जानाय नायनो गोलैगोन नों जागोन कमलाखौ बरिया गोदै अरुणाचलनि कमला जोंनि लकेलनिया एसेबां गोदै जाया नै बोसोनाबो जादोंना जादो दे जादो गोदैथार दे साहा खुरमा फैदों दे हेन्डशेक सालिंनि दे हेन्डशेक ना दे साहा लोंदो बहा बस्तिनि खुरमा बहा बस्तिनि ना लोगो दा दिनै फार्स्ट फाइन आरो लोगो दङ माबा खुरमा दङ नाखाय बेनिखाय बे नुफैबाय हाब्रुआ बिराद हाग्रा सिखार खालामनाय बायदि खस्थ'सो मोनबाय ओरै बारस'बोबाय बे हाब्रुआ बे हाब्रुआ चां गानानै हाब्रुजों खस्थ' खालामबाय बेथिं लामा दङ बेथिं थांजायो आं दा खिथिगोन र' दे साहा लोंदो बे लामाखौ आन्दायबाय ना नावखरा थांबाय बे आरो दिनांथ' बे हागेदाना फायबायनानै बे उनबो आबसि बुंबाय बे आदा फाय बुंबाय थादोंलै बुंबाय जाबाय बे थिगानो जाबाय आगोलाय बे नावखरा बे उनजन मास्टरनि न'हा बे आफाखौ गासै जमा थाबाय देनां बे गुबुं जाबाखिनिथ' बे सासेथ' बे पान्द्रि साहा फैबाय आरो बे मास्टरथ' बेहा थाबाय आरो उनजे न'हा थाबाय आरो नोंसोर ना बे आफा सानाय गथ' दङना नोंसोराबो बेथिं थाबाय बैथिं थानाया जों थांनाया खेबसे थांबाय आं बेलेगजोंनो बिथिं नोंसोर जों ओइथिं थानाया माबा नोंसोर न'खरनिया बिथिं थानायमोन दा आप गिदिर आप होमबालाय बिदा बिफंनि फिसाला दा नोंसोर होमबा बिदा बिफंनि फिसा जाबाय बे हा गिदान नामै फैबाय बिथिं नोंसोर बिफंनि ना बिदानि नोंसोर आं बिदानि बेसिं थानायफोरा बे बिफंनिसो दा होमबा बे बिफंनि बयहाव सासे दङ बयहावबो दङ बिफंनियाव परिवारथ' एखे नोंसोर थांनो फैबाय बेसननिफ्राय फैखादों बे गथ' बुंबाय बे आयंनिया थांलै आयं दङ बे गुन्दि लाबनो थांबाय बुंबाय बिहाब दा फैयाखै होमबालाय बिदा बिफंनि गथ'फोर जा नोंसोर परिवार एखेसो जागा मोजां मोनबाय बेयाव थिग जाबाय माइआलाय मोजां जादों माइआबो जायो माइबो जायो बे आं हाग्रा दांनायाथ' बे दाबल गैयालै बेथिंबो हाब्रां दङ बेथिं दै थांबाय बेथिंबो हाब्रां दङ बे दै जिं जिं बाङाय थांनो ओरैनो माब्लाबा फैबा हाबनो हायो बे फंबाय आबसिया फैबा बेहासो उन्दुयो आरो बेहा जायगा गैया ना बेहा उन्दुबाय खुरमाहा बे टपिया मानि बानायनाय बे साहा ब्रकपानि बे चंग्रि बर' गिलेनि जाहा बन्दाय नले बे मुसु बायदि याकनि खेना खुन्दुं दाननानै बे आखाइजों बनायगले बे बनाया दिनै गाबोन आखाइजोंनो बानायो आरो ना बनायलाय दिनै गाबोन बनाया बे मोजां ना मोजां जोबोर मोजां बे अखाबो सिया बे सिरा अखा गैया बे लाबाथाय बे अखा सिया
Singa habaw ka. Babu khurung tak ya. Bek jeung teu bicing balana isang khora subagan jeung. Bek aram beko. Jebu jalar na koroha. Bunai ni dia. Koro ka saya. Bunai ya be. Munla na. Mula. Munla. Kaisi habe diman ho babu 3000 bungole. Daya 3000 khla jabe arna. Ande be agela 500 bai be tawa ha. 500 ha munne. 500. Dato 3000 na. To ayung na थांगोन दां